लांखादो न'निफ्राय एक्चुअली जों दिनै माबायाव थांनो नागिरदों आरो ना माने अर्गेनिक साहा बिलाइ नागिरनो थांनायदो नै बिथांनि माने खर' गिदिरफोरा बिसोरनि साहाफोरनो आरो ना माने अर्गेनिक साहा बिलाइ नांगोनो जों दा आसामनि नालाय आसामाथ' बिखातखा नालाय साहा बागाननि थाखायनो ओंखायनो नागिरनोसै दा मोनो ना मोना मा बुङो नोंथाङा जोङो अर्गेनिकआ मा बुस्थु बेखौनो मिथिया जोंनो मिथिया दा मा अर्गेनिक खिन्थु अर्गेनिकथ' जोङो ओरैनो न'आव आलु सालु माबा माबि मैगं थाइगं गायोबा बेखौ मिथियो खिन्थु अर्गेनिक टि दिनियालासे जोङो लोङानो आरो कटबो मोना टेस्टबो मोना ए ग्रिन टिफोरा अर्गेनिक बनायनायफोरा एख' टेस्ट नङा मा गोदैबा गाहाम नाङा आरो थ' बेनिखायनो जों गावनो आगोलनिफ्राय बे ताजाखौनो लोङै देरबाय ताजा बे माबाखौ मा मोनलियो ताजामोन ना ताजा हा बे माबाया साहा बिलाइया इखौनो लोंबाय जोंनो मिथिया अर्गेनिक माखौ बुङो दा जोंखौनो खोन्थाहरो जालांनो थाखाय अर्गेनिकथ' मिथिगा माखौ बुङो खिन्थु जों गाहाम नाङा आरो अर्गेनिक लोंनानै माने लोंफेराना जोंफोरा बेफोरखौ लोंफेरानोखा बेनो होननांमारगो जाया माने मोनखायो खाथियावनो बेफोर मानसिया जानो रोंमारानो नंमारगो खिन्थु जों मोनमाराखैबो देसनाय लोंफेराखै बाहेराव थानाय मानसिफोरा सब अर्गेनिक लुबैयो माने गोदोर मानसिफोराथ' अर्गेनिक बुस्थुखौसो होसोखायो नालाय मानो होनबा बिसोरनाव थाखा फैसा दङ नङा होमबा जोंफोराथ' माने बांसिनानो बै बे खम दामाव बेसेबां मोनो बेखौसो जोङो होसोलाङो बिसोरा माने एकदम दामि होसोलाङो लोगोफोर जों तामुलपुर मोनबाय बेथिं थांबा तामुलपुर मोनगोन ना ओमफ्राय जों दा नागरिजुलिया इथिं होलांनोसै आरो Dalgoria 62 kilometer, Paneri 43 kilometer, सबसे खाथियाव दोङो नागरिजुलि 15 किलोमिटारानो मोनहैगो लामाफोरानो दाना जा मोजां जाजोब्बाय आरो ना एकदम फिनयानो लामाफोरखौ नुबानो आरो फैबाय थानो गोसो जायो आरो लामा गाज्रिबानो आरो जेराव फैनो गोसो गैला आरो ना लोगोफोर जों दा नै मा बुङो बाल्थिं दैमानो जों दा बाल्थिं दैमायाव दोङो बाल्थिं दैमायाव बे दैमायावनो दसेनो दैयाबो फैनो ओमफ्राय आरो दसेनो गैया जाना थायोनो मानो बाल्थिं दैमा जाखो बे बाल्थिं दैमा आगोला माने आबौ मुवा माइ गायनाय समाव अखा हाथाराखैमोन आरो दुब्लिनि दैया गासैबो रानजोबबा मा खालामबाय दंखलखौ सिरि बाल्थिङाव लायै नाला मोनसे फिसा जावनानै नालायाव बाल्थिंनि दैखौ लखब माने दुब्लि फोथारालासे दैखौ साप्लाय होदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बाल्थिं दैमाया डिस्कभार जादों मिथिबाय चलो आ जाओ माय डियर चलते हैं मिथिबाय ना बाल्थिं दैमाया माबायदि जानाय लोगोफोर गाज्रि दा बे अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखाय एसे आं बुंबाय आरो कमेडि ना नंगौबो जानो हागौ मिथिया आरो थांलायनोसै दावगालांलायनोसै बारानो बाल्थिं दैमाया एक्चुअलि बै भुटाननिनो नाहर पाहार दङ ना पाहारनिफ्रायनो फैयो थ' लोगोफोर जों दा फैयै डिमाकुसि मोनबाय नंगौना हम लोग अभी सापात स्टोर में जों दा साब्लाय जेराव मोनो बेयाव हाबनोसै आरो दा डिमाकुसियावनो दंबाय थायो डिमाकुसिनिफ्राय एसे आरो ससे दावगालांनो नागिरदो मा नुयो बिथिं नायनोसै डिमाकुसिनि सिगांथिं आरो दसे सम नायनानै आरो थांनानै दिनै जोंहा बिखुमजो आं ओमफ्राय आरो बोराय कुटलु दख'ना बायनो थांगोन ओमफ्राय थांनोबो जालायसिगोन लोगोफोर न'आव अरे डायलॉग ज्यादा मत मारो ये देखो मैं तुम्हारे लिए क्या लाया बारे मुदियानो आरो उखिले फुरलायबाय नै अमा फिसाया उदै फुरलायबायनो आरो नै जानो आरो नों इदि नाय मेगना इदि मिथाइदि जाबाय थानानै गारि सालायनायाव आंखौ इयो जाहोनोसो लाना फैयो मोनसे नंगौना नङा डिमाकुसिनि मिथाइया जोंनि गोदो खद गैया खिन्थु डिमाकुसिनि मानसिफोरा नायनो डिमाकुसिनि मिथाइया जोंनि रङियानिसिनि खद गैया आं मस्त खद नंनासो लादोंमोन मिथाइखौ नुनानै थेमाया माबा मिथाइ किनदो बिराद थेमायाव होलायदो
जाना नायबा खद नाङाखै इमान इन्टारेस्टिं मेथाइ नङा ओइ नोंनिया उनथिं गैया मारिबा मेथाइआ खद गैया माने सेवनाय गिरि मारिबा नों लानायानो लानो रोङै टेस्टआनो इदिनो हाखाबा माने गिदिर सुग्लुनाय दामो आरो अरखानाया हादाय गोदो नोङो ओरै ओरै हरनांगो रुचि दङ आरो इतना यामी है मिठाई और दे दो तुम मत खाओ ज्यादा तुमको खांसी होता है अमा बेदर जाबा हाथाय सायदोलै मानबा खामना ओरैनो हाथाय दर दासो रोंबाय जानो हासाय बाङाय फासायब बास लोगोफोर बरगलि स्कुलथिं ओंखारलांनो नागिरदोंमोन ओइ लामायाबो पाहार गोदै खेलना दोनबाय थांनो हालिया दा नै गिदिंफिननो गोनां जाबाय प्रभु इमान गोथौ गोथौ जागा ये प्रभु माया खामना दोनदोलै नों मोनगोन ना मोनैलियाब्रा जोंलाय सोर बुंदो गामि खिथिनो आं बुङाखैना बर' गामि नायनि नानै नुदोना माथिं लाना फैना सुना गारिया फासिनाबा मा जागोनलै प्रभु हे प्रभु नै फासना रे हाब्रु नै फासना रे La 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 ja go baby go baby go baby go ये गाड़ी एसएस ले ओह राम की बगे सोंला लाखा दा माथिं मा थाङो पूरा एकदम मेन रास्ता दिन थांसिगोन मेन रास्ता नङा बेयाव थांदर गार गैला एकदमबारे आं नायनोसो बासजोबबाय मानसिखौ बिदिनो खालामखायो बेयो मबेबा थांबा माने आरो इमान फिन फिननि रास्ता दोङो तामुलपुरनिफ्राय रंनिया बिथिं सिदा थांखा अरे यार पापा को ऐसे मत बोलो हम बोरो गामी खिथिनो टाइम गैया ना नों बोरो गामी इथिं आया दखना बायनो थांनो रंनियाव थांनो नेबाय दोङो जोंखो न' थप थांनांगो दिनैसो नों बोरो गामी खिथिनो मोनबाय अरे नै बेसरखौ नाय नोङो इमान मोदोम रागा जोंनो सोगारजोबबाय आं थिथिनो रागा जोंनो बैयाव खर' बुना लागा नोंगोना आङो नुयो आं दा मा खालामनो लोगोफोर एक्चुअली मा गामि खिथिनो लाबोदोंमोन अरे नों गामि खिथिनो लोगोफोर मा गामि बियो सारानफारा बरगुलिनि उनथि मा मोनो लोगोफोर बरगुलि स्कुलनि मा स्कुल बियो सारानफारा Serani no, ay pink color ni dukana serani. Tar. Logofor fai daso Borguli football ground मोनबाय बेसेबा गोजानथिं गिदिं फैनानै दासो बरगुलि मोनबाय एसर बाय लोगोफोर नै जोंनि बाथौ जोंनि लाहापारानि बाथौआ मोनबाय नै फांसन जायो बेयाव जोंनि नङा ना बुङोमोन दा ओमफ्राय नै जोंनि लाहापारा दुब्लिबारि गामियाव हाबगासिनो दा